खुलुमबाय आंगोफोर नोंथांमोननि थाखाय आं दिनै बडी लेंगुवेजनि सेकेन्ड पार्टखौ नैथि खोन्दोखौ लानानै फैबाय। सेथि खोन्दोनि भिडिअखौ आं सिगाङावनो बानायखांबाय। बे भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला नोंथांमोना नायहैनो हागोन। आं भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन। 4. इन्टारभिउ लानो थाङोब्ला जों जोंनि आखाइखौ माबादियै जोथोन लानांगोन। जेब्ला नों इन्टारभिउ होबाय थागोन एबा एक्सपार्टफोरनि सोंथिनि फिन होबाय थागोन, अब्ला नों गावनि आखाइखौ बांद्राय सोमावनानै दा रायलाय। आरो जुदि नोंहा आखाइ सोमावनानै रायज्लायनायनि हुदा दं, अब्ला गोसोआव लाखि दि नोंनि आखाइया फाफ्लिनि सायाव बारनो मोननाय नङा। आखाइखौ फाफ्लिनि सायाव बारहोनानै सोमावनानै दा रायज्लाय। आरो बे मोनसे बाथ्राखौ नों अराय गोसोआव लाखि दि इन्टारभिउ होबाय थानाय समाव नों गावनि आखाइखौ माब्लाबाबो हेबनानै दा ला। नाम्बार 5. गोसो होनो गोनां फिसा फिसा बाथ्रा। जेब्ला नों इन्टारभिउ होबाय थागोन, अब्ला मेगनजों मेगन नायनानै फिन हो। बिब्दि फिन होयोब्ला नोंनि महराव फोथायनाय आरो गोहो बेरखांगोन। इन्टारभिउ होबाय थानाय समाव बयबो सुबुङानो एसे नार्भास जाखायो। खायसे सुबुङा बेखौ मिनिफ्लाबाय थानानै सिखोमानो नाजायो, नाथाय नों बेखौ बेफोरबादि दा खालाम। एसे एनै गिनाया रायज्लायनायावनो हारसिङैनो गोमालाङो। बेखौ नों जिंगासिनो नाङा, नाथाय नों नोंनि महराव नांगौ बायदियै मिनिस्लुनायखौ लाखिथारनांगोन। जुदि नोंखौ इन्टारभिउ लाबाय थानाय समाव माब्लाबा एक्सपार्टफोरा साहा एबा दै अफार खालामोब्ला, बेखौ एसे बिबांनि ला। आरो बेखौ हाखु दाखु लोंनो नाङा, बेखौ एसे गोजोनै लों। जुदि हाखु दाखु लोङो, एक्सपार्टफोरा नोंखौ गिदों होननानै सानगोन। अभार स्पिड आरो अभार स्मार्ट माब्लाबाबो दिन्थिनो नाजानो नाङा। अरायसम नर्मेलाव था। नों हाथारै सोंथिखौबो जायनि सायाव नोंहा एसेबो गियान गैया, बैफोर सोंथिनि फिनखौ नों होनो नाजाथाबथारनो नाङा। इन्टारभिउ लानाय समाव नों बैखौ जानो नाजा जायबा नों बैखौ दिन्थिनो नाजा जायबा नों बैखौ जानो दा नाजा जायबा नों नङा। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै आंनि खन्थाइ मटिभेसन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।